खुलुमबाय। जोंनि बर' समाजनि गेजेराव जोंनि साखाथियाव थानाय गुबुन हारिफोरनिफ्राय जोंनि माखासे मानसिफोरा मायबा मोनसे सोलोंनानै खामानि मावनो गोनां दङना? भिडिअखौ मोजाङै खोनासं, बेनिफ्राय कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरनो दाबाव। दा आङो थाम्बनेलाव भाई आलुदेनि फट' होदों। सेंग्रायानो सिख्लानि ड्रेस गानै गानै भिडिअ होबाय थानाय। दा फंबाय आलुदे, मोजाङै खोनासं। जोंनि बिटिआरआव दासान्दै माब्लाबानि समाव उदालगुरियाव गारि बुफायदों, मैया हरनि समाव चिराङाव गारि बुफायदों। बर' सेंग्राफोरा होसोलायनाय जागासिनो दङ। बेनिफ्राय बे भिडिअनि जोबनायाव फंबाय आलुदेया माबायदि सिख्लाफोरनि ड्रेस गाननानै भिडिअ होबाय थादो आरो सासे सेंग्रा मानसिया बेफोरबायदि ड्रेस गानोब्ला भिडिअ बानायोब्ला माबायदि नुयो आङो एसे फोरमायनानै होगोन। जियानो जा, दा जोंनि बर' समाजनि गेजेराव ओरैबायदि दावराव नांलाय खमलाय, नाथाय जोंनि साखाथियाव गुबुन हारि एसामिसफोर दङ। चिरां क'क्राझाराव एसामिसफोरा बांद्राय गैया गामि गामि, नाथाय जोंनि बाक्सायाव गोबां एसामिस दङ। जाला एरियायाव पाठसाला मोनजासिम एसामिस गोजा। मुसलपुरनिफ्राय एसे सोनाबा फैनानै गामि गामि हाबगोन ना, बाक्सायाव एसामिसानो ओरैबायदि बुंफबजोबनाय। नित्यानन्द जाला होनना बुङोब्ला हारसाफोरनि राजबायदि। दा इलेक्सननि समावबो आरो आंनि गामि खाथिफोरावबो दोङो, बिसोरो ओरैबायदि स्रि स्राय, जेबो दावराव जाया। मिटिं खुंगासिनो दङ, गिदिंगासिनो दङ, जेबो दावराव दावसि गैया। खोनाबाय? बेनिफ्राय बिसोरो माबायदि? जों सोलोंनांगौ खामानिया एसामिसफोरनिफ्राय। बिसोरो गोरिबब्लाबो, जेबो गैयाब्लाबो खामानि मावनानै मा खालामो? मास मोनसेयाव, मास मोननैनि गेजेराव इथा 50टा, इथा 100टा बायनानै दोनथुम दोनथुम जमा खालामब्लाबो बिसोरो पाका न' लुयो। बिसोरनि ब्रेना, बिसोरनि खामानिया ओरैबायदि। एसामिसफोरनिया नांज्लाय खमलाय गैया, साइलेन्ट। आरो न'फोरखौ, इथाखौ मा खालामो? खेबसेनो बायनो हाया, गोरिब। बुथुम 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 दोननानै गोबाव जोब्लाबो आरो न' गंसेखौ लासै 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 लुनानै बिसोरो पाका न' बानायलाङो। एसामिसफोरा जोंनि खाथिनिया। जोङो बेफोरखौ नायनानै जों सोलोंनो मोनो बिसोर माबायदि आरो जोङो माबायदि। जोंथ' मालाबाबो इथा 10टा 20टा बुथुमना दोननानै न' लुनो साना। सानो नामा? जोङो मालाबाबो सहसाव साना, नाथाय बिसोरनि साननाया आलादा। दिनै जोङो राजखान्थिखौ लानानै गोबां होसोलायनाय, दावराव दावसि। आरो माबायदि गथ'फोरा होसोलायदो नाय। आंनि हा खाथियाव, आंनि न' सेराव मोनसे बान्दो दङ, दैमा। बेयो दिनैसिम मोजां जाफुङाखै। दिनैनि दाखालै बावैनि जा सरकार दोङोमोन, बिसोरनि सरकाराव 50 लाखनि बे बान्दोआ सेंसन जादों। बे बान्दोआ 50 लाखदो जाया, बायबाय। थिकादारा सोरो? जोंनि बर्मानि मुसलमान। जेब्ला आं दाखालै न'आव दोङो, गब्र'लांबाय। गब्र'नाय लोगो लोगो थिकादारा होसोबोबाय, जोंहानाव हा बिनो, हा जावनानै होगोन। आं होनबाय थिकादारखौ, बेवहाय 50 लाखनि बाजेटजों खामानि दामाव बेवहाय जाखाया आरो आंनिफ्राय हा मोना। मानो होनोब्ला आंनि हाया अलरेडि थांखाजोब्बाय, नोंसोर जावै जावै बेयाव गारगासिनो दं। आङो हा होनो हाया। थिकादारा सोरो? आंजोंनो रायलायदो, जोंनि बर्मानि। इलेक्सनाव सोर बुलायलायनाय? सोर बुलायलायनाय? जोंहानि काहानिखौथ' मिथिगौ। बेसेबां जन मानसिफोर होसोजोबनानै जोंहानि न'खौ खुबैनानै थिं गब्लंहोदो। मानो थिका मावनो हायासै? आंजोंसो दुश्मन जाना थाबाय, नंगौना नङा? बेफोर न' खाथिनि थिकाखौबो मावनो हायासै। गुबुन मुसलमानाथ' आंनि न'खौ खुबैफैयाखैमोन, नाथाय गुबुन मुसलमाना दिनै थिकाखौ मावदो 50 लाखनि। अब्ला नायदो, अब्ला नाय, जों ओरैबायदि होसोलायो, ओरैबायदि दावराव खालामो, सोरनिबा न'खौ खुबैयो, हिंसा जायो। नाथाय जोंनियाव मा? 1 करोड़ टाका, 50 लाख टाकानि नोङो थिका गारनो हागोन, बेखौबो जों मावनो हाया। दिनै बर' समाजनि गेजेरावबो नाय, सोरबा थिकादार, सोरबा लिडारफोरा होसोलायदो, होसोलायाखै। होसोलायाखै। जों गासैबो सिं लेभेलनि
मानसिफोरासो दा आं बेखौनो बुंदो जोङो गुबुन हारिखौ नायनानै जोंनि साखाथियाव थानाय हारिखौ नायनानै जोङो गोबां सोलोंनो हायो इथा थसे थसे बुथुमनानै न' लुयो जुमाय सेरेब लोंनायाव पार्टी जानायाव खाना जानायाव बिसोरो फैसा गारहैया बिसोरनि बिमा बिफाफोरा आरो बिसोरनि गथ'फोराबो दिनैनि दिनाव बिसोरनि गथ'फोराबो एसे गाज्रि ओंखारबाय नाथाय गासैबो गाज्रि नङा जोङो बैसोरखौ जोंनि साखाथियाव थानाय मानसिफोरखौ नायनानै जोङो ओरैबायदि सोलोंनो मोनो ओरैबायदि स्रि बिसोरो दिनैबो बिसोरो बे इलेक्सननि दावराव बिसोर दिनैबो साइलेन्ट नाथाय जोङो दिनैबो सोर होसोलायदो जोंनि गाहाय थाखोनि सेंग्रा गथ'फोरा बुजिना मोनाखै गोजौनि अंकआ मा गोजौआव मा अंक जानानै दङ गोजौआव मा जागोन जेबो बुजिना मोनाखै मा जानो थांगासिनो दङ नाथाय गावबा गाव सार्थ जों उमुखौ देरहाथारनांगौ जियानो जा बेफोरबायदि जानानै दङ दा फंबाय आलु दे भाई आलुदिया गाव मा सानदों मिथिया फंबाय आं बिदा हिसाबै नोंखौ बुजायनायदो दा नोंसोरो सासे सेंग्राया सेंग्रायानोखा फंबाय सासे सिख्लाया सिख्लायानोखा हा सेंग्राया सेंग्रायानोखा सिख्लाया सिख्लायानोखा सिख्लानि थाखाय आलादा ड्रेस होदो आरो सेंग्रानि थाखाय आलादा ड्रेस होदो आरो सासे सिख्ला हिनजावनि थाखाय देहा सोलेरखौबो आलादा होदो सासे सेंग्रानो आलादा देहा सोलेर होदो दा सिख्लानि ड्रेस गानोब्लानो फंबाय कमेडि जाया दा नोङो गाननानै मिनिनानै बा नोंखौ गानहोग्रायाबो जोबोर कमेडि कमेडि माने फालतु ओरैनो कमेडि जास्ट कमेडि होननानै माने गानहोदो मिनिदो रंजादो दा नोंसोर उन्दै दा उन्दै नालाय कमेडि बायदि मोनदो नाथाय नोंनि गिदिर दा फेसबुक बोदलाबाय थायोब्ला इउटुब बोदलाबाय थायोब्ला भिडिअआ फैना होयोना फैना होगोन ना होआ फैना होयो अब्लानिया नुयोना अब्लानिया मा दा नोंसोर कमेडि सानदो बेफोरबायदि ड्रेस गाननाय मानाय कमेडि खालामनि र' कमेडि खालामना भिडिअनि र' नाथाय फंबाय कमेडि नुवा बेफोरखौ कमेडि नुवा गिदिर मानसिफोरा नोंनि बैसोनि गिदिर मानसिफोरा बेखौ कमेडि नुवा सोरबाया कमेडि नुनो हायो सोरबाया कमेडि हिसाबै नायनो हायो नाथाय कमेडि नुवा गाज्रि नुयो गिदिर गिदिर मानसिफोरा सासे सेंग्रा मानसिया बायदिसिना सिख्लाफोरनि बायदिसिना ड्रेसफोरखौ सोनानै भिडिअ होयोब्ला आरो बेफोर भिडिअआ दानजाया गुबुन गुबुन बायदिसिना जायगायाव थालाङो बैबो होना होयो जिन्दगि सारा जिन्दगि दानजाया नों दानोब्लाबो बेफोर भिडिअआ दानजाया मा गिदिर मानसिफोरा मा नुयो मोजाङै सानना नायोब्ला गाज्रि नुयो सासे फेसबुक बानायो मालाबा मोजांबो बाथ्रा बुङो मालाबा सोरखौबाबो रायो बेनिफ्राय सासे सेंग्रा मानसिया दिनै सिख्लाफोरनि भिडिअखौ बानायनानै मिनिनानै बानायो नों मिनिदो नों कमेडि साननो हागौ नाथाय गासैबो कमेडि नुजोबा फंबाय गाज्रि मोननाङा कमेडि नुजोबा गाज्रि नुयो सासे सेंग्राया सिख्लानि ड्रेस गाननानै भिडिअ बानायनो थाङोब्ला गाज्रि नुयो नों मा सानो आं मिथिया बे नोंनि साननाय आंनि साननाया बे गाज्रि नुयो माने गिदिर गिदिर मानसिफोरा गाज्रि नुयो गुबुना गुबुन जा देखायदो सोरबा सिख्लाफोरा गावनि सोलेर देखायदो देहा देखायदो गाज्रि आखु देखायदो बायदिसिना देखायदो बेदो मतलब गैया नाथाय सेंग्रा मानसिया सेंग्रायानो फंबाय गाज्रि नुयो बहुद गाज्रि नुयो फंबाय आं नुखादो मोजाङै नायोब्ला गोबां गाज्रि नुयो बे आंनि साननाय नोंनि साननाया मा आं मिथिया आं नोंखौ गाज्रि बुङा अब्ला भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै जय हिन्द